स' बे जाबाय गोबां खस्थ'जों आरो लोगोसे रायजो राजाफोरनि अननाय मोननानै बिएम सिराप चेनेलनि सिलभार प्ले बाटनखौ आङो एवार्डखौ मोननो हादों इउटिउबनिफ्राय। थेंक इउ स' माच इउटिउब आरो लोगोसे इसोरखौ आं खुलुमो जे बिथाङा आंनो बेबायदि खामानि मावनो गोहो होनायनि थाखाय। बे खामानि मावनायावहाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ उन्दै गेदेर गासैखौबो दैदेनगिरिफोरखौ लिडारफोरखौ आरो लोगोसे आंनि न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ थेंक इउ जासियो। मोनसे कन्ट्रभार्सि जादों, बे कन्ट्रभार्सिखौ आं दिनै फोजोबनो सानदों। जोबजासिम नायबानो जाबाय। जेम्स बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङाबो बे बाथ्राखौ मानिना लानांसिन एबार। आरो लोगोसे दिनैनिफ्राय इउटुबार कन्ट्रभार्सि जानाया बन्द जानांगौ। बे बाथ्राखौ आङो जोबनायाव माबायदि माने फिनिश खालामगोन बे बाथ्राखौ आं बुंगोन आरोना। स' बेखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा। आं रायजो राजाफोरखौ गिबियाव बे बाथ्राखौबो खावलायनो सानो, नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला माने मोननै फारनैथिंबो नायग्रो सोर बाथ्राया सैथो बुंदों सोर बुङाखै। सोरबा सासे सुबुंनि बा आंनि जुदि नोंथांमोना बेखौ भार्सेस खालामनो नागिरदोंबा बिथांमोननि गेजेराव जे नोंथांमोना सोर सासेया मोजांब्ला बेखौ नायनोब्ला नोंथांमोना बैखौ गासैनिबो भिडिअखौ नायजोबनांगोन। दानि स्किप खालामना नायनाङा, फुरा नायनांगोन। आरो जुदि बेबायदि नायनो टाइम गैयाब्ला आरो नोंथांमोना गेजेर खन्द'आव कमेन्ट खालामनानै दाङा बिदि बेफोरबायदि बारायहोनो नाङा आरोना। आं बेखौ मोनसे रिक्वेस्ट खालामदों आरोना पार्सनेलि। गोबां समनिफ्रायनो इउटिउब सालायबोदों आङो रायजो राजाफोर, आरो बे इउटिउबनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ मदद खालामनो होननानैनो आं बे इउटिउब चेनेलखौ खुलिदों। माखासे गोनांथार खौरांफोरखौ फोसावनो थाखाय बे इउटिउबखौ खुलिदों। हेल्प खालामनो थाखाय माखासे सुबुंफोरखौ बे बाथ्राखौ खुलिदों, माने इउटिउबखौ खुलिदों। बुजियै बाथ्राखौ आं जुदि बुजियोब्ला नोंथांमोना बुजियाखैब्ला आं बिनि गेजेराव हेल्प माने मटिभेट खालामनो हागोन नामा बेखौ साननानै आं बे भिडिअखौ माने चेनेलखौ खुलिनाय जादों। गोबां आरोना बाथ्राया बुंनो थाङोब्ला बिनि गेजेरजोंनो जोङो सासे प्रकाश बर' होननाय सुबुंखौ फार्स्ट जोङो बै समावहाय जोंनि बिएम सिराप चेनेलनि दारै जों रायजो राजाफोरखौ जे डनेसन खांलायनानै जों मदद होदोंमोन। आं बे बाथ्राखौ थांखि सानोमोन, माने मोनथियो आं बेखौ जोंनि एबसुनि दारैनो आं बेखौ सोलोंदों। जों जथायै जुदि खौसेथि जायोब्ला कालेक्ट खालामोब्ला थाइसे थाइनै थाइथाम 1.5 मिलियन्स दं नङा होमबा? थाइसे थाइनै थाइथाम बिदिनो 100-200 बिदि जों जुदि कालेक्ट खालामोब्ला जों बहाबा स्कुलनि प्रब्लेम जानायफोरखौ जों मदद खालामनो हानाय गोहो दङ। बहाबा सोरखौबा बेमार जादोंब्ला बेखौ नायनो थाखाय जोङो डनेसन एसे होनो हानाय जोंहा गोहो दङ। इउनिटि जायोब्ला, खौसेथि जायोब्ला रायजो राजाफोर, आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङावहाय मदद खालामनानै माने दिन्थिना होदों। अब्ला नोंथांमोना बेखौ गोबां मोजां मोनदों, गोबां सुबुंफ्रानो बिनि गेजेरावहाय नोंथांमोनहा सापर्टबो होदों जे जों जे खौसेथि जायोब्ला मदद खालामनो हामारो नंगौ होननानै नोंथांमोना सापर्ट होदों। येस रायजो राजाफोर, बे सिगां समनिफ्रायनो जोङो जेब्ला जोङो इउटिउब चेनेल खुलिदोंमोन अब्ला बे समनिफ्राय जों बानायदों। आरो लोगोसे बै समाव इउटिउब क्रिएटरफ्रा गोबां खममोन, गोबां। दा जोंनि इउटिउब क्रिएटरफोर गोबां ओंखारबाय आरो लोगोसे बिथांमोना मदद खालामनो आवगायबोदों। गोबां मोजां मोनदों। स्पेसियेलि थेंक्स जेम्स, नोंथाङा जे ओंखारबोदों, जे नोंथाङा इण्डियान आर्मिनि खामानि मावो, लोगोसे सुटियाव फैयो, लोगोसे रायजो राजाफोरनि बाथ्राफोर माबाफोरखौ मा होनोमोनलाय प्रब्लेमफोरखौ खर'आव रुजुननानै लादों। जे नोंथाङा सुथि जादों, सुटियाव नोंथाङा सुख सान्ति न'खरजों मिलायनानै बा न'खरजों ओरै बेरायनानै सान्तियै मोनसे सान्ति थाफैनो थाखाय सुथि लाबोदों। नाथाय नोंथाङा बेयाव फैसायावबो नोंथाङा आर्मि साख्रि मावनानैब्लाबो नोंथाङा मा होनोमोनलाय भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरखौ खायसे मदद खालामदों। बिनि थाखाय नोंथांखौ थेंक इउ जासियो जेम्स। नाथाय जेम्स नों भिडिअखौ नायजोबदै, आं बे बाथ्राखौ बुंनि, आंहा एसेबां बेफोरबायदि थौले मेलेमजों साननानै खामानि मावनो ओंखाराखै। आंनाव इसेबां रांबो गैया पार्सनेलि आं होबाय थानो हानाय। आं खामानिखौ मावनो नागिरदों, आं ससेल' मावनो नङा। नोंथाङा मास मोनसे समल' फैनानै नोंथाङा मदद खालामो जानांगौ, नाथाय आङो अराय सम मावबाय थानो गोसो जादों। नोंथाङा निजेनो बुंदों जे जोंथ' सुथि खालामनानै मास मोनसे गाहामल' सुथि मोनो आरो बिनि गेजेरावहाय जों जि हायै मदद होयो। बे बाथ्राखौ बुंनायखायसो आं नैबे मास मोनसेखौ बुंदों आरोना। आं हारसिङै जुदि आं खामायोब्लाबो माबा मोनसे इउटिउबनिफ्राय आर्न खालामोब्लाबो बिनिफ्राय बबेबा मोनसे जायगायाव थांनोब्ला बे जुदि थाव थाङो जुदि बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गसाइगावसिम थाङोब्ला बेनिफ्राय थाङोब्ला थाव थाङो, बेनिफ्राय खैलामालायसिम थाङोब्लाबो बेनिफ्राय थाव थाङो। जेम्स नोंथाङा मिथिखागौ। नोंथांनाव मालाय साख्रि एक्सट्रा दङ, बेजोंबो नोंथाङा इनकाम थायो, बेजोंबो गारनो हायो। इउटिउबावबो दा खामायगासिनो दङ, बेजोंबो नोंथाङा इनकाम दङ, नङा होमबा? स' मोननैथिंबो नोंथाङा इनकाम दङ। नोंथाङा इनकामा बारासिन, आंनाव खम।
मिथिबायना मानो होनोब्ला नोंथाङा इउटिउबनिफ्रायबो मोनो नोंथाङा आरो मा होनो इन्डियान आर्मिनिफ्राय सेलारिया बांसिनानो मोनखायो नोंथाङाथ' नङा होमबा खोथाजों खोथा दा नोंथाङा सोरखौबा आर्निं खालामनायनि बाथ्रा बिसय बुंदों दा बे हिसाबैसो नैबे बाथ्राया गासिबो जालांजोबदों नङा होमबा जेनेबा जे थांखिनानै बुंनाङा ब्रादार नङा होमबा लाजिनाय जायो खायसे सुबुंफोरा एसेबांखिनि खामाया जेरै हमना ला मिथि नङा होमबा गोबां सुबुंफोर दङ रिया आब'आ मोनसे फिल्म बानायो फिल्म बानायनायाव फैसा थाङो बे फिल्मनि फैसाया 1 लाखसो बा 2 लाखसो 3 लाख गारोब्ला 1 लाखानो गारबाय सापज बे फैसाखौनो बिसोरा मोनफिनगोन ना मोनफिना बे बाथ्राखौ मानो होनना बुंदों आङो नोंथाङा बुंदों जे 40-50 हाजार थाखा खामायो रिया आब'मोन मिथिमोन बिनि थाखायसो बे बाथ्राया ओंखारदों दा बे बाथ्राखौ नोंथाङा आरोबाव इस्यु खालामबावबाय दे खालाम जेबो नङा ब्रादार नोंथाङा बुजिनो रोंगोन ना रोङा आं बेखौ मिथिला रायजो राजाफ्रा दंसै रायजोफ्रा बुजिखासिगोन आरो आं बेखौ जोबथा बानायगोन नोंनि लोगोआबो ओरैबायदि जे पार्सनेलि एटेक खालामबावबाय बुंनो थाखाय जेबो राव गैला बेहा ओंखायनो बिथाङा मा पार्सनेलि एटेक खालामबाय आंनि बिथांजों कल रायलायनाय रेकर्ड रायलायनाय बै समनि 1 बोसोरानो जायाखै बिथाङा बायदि गाज्रि बाथ्रा बुङोमोन जेनेबा मानसिनो ओरै खालामोमोन बुङोमोन बायदिसिना स्टेटास मानि ओरैबायदि होयोमोन बायदिसिना बुङोमोन बायदिसिना बुंबाय थायोमोन बिनिखायनो आं बुंदोंमोन फंबाय नों जे बुंदों 17 बोसोर सरकार खुंनायजों 1 बोसोर दा खुंनायजों बोरैहाय नोङो रुजुबाय थाखो गोरोन्थि जादों नोंनि रुजुनाया खमसे खम बिथांमोनखौ 17 बोसोरबो होफा दावहायाव समान गोजोंसो जायो जुदि बिथाङाबो 17 बोसोर मोनदोंब्ला बिथांमोनहाबो 17 बोसोर मोननांगोन अब्लासो बेयाव जाज खालामनो हानाय जोंहा मोनथाय एसे थायो बिथांमोनहा बुंगोन नङाब्ला जोंथ' 17 इयार्सखौनो मोनाखै स' बे बाथ्राखौ आं नोंखौ फोरमायनो नागिरदोंमोन आरो 1 केजि मानि थाखाय बुंदों होनब्ला नोंथाङा खालि बिसोरखौ बुंदों बिथांमोननि जि गोरोन्थि मावबोनाय बे बाथ्राखौ नोंथाङा बुङाखै आंथ' हाग्रामा सारमोनखौबो माबा मोनसे ओरैबायदि खालामदों कारबार ओरैबायदि खालामदों आंथ' जेबोखौनो भिडिअ खालामबावाखै आं हाग्रामा सारखौ बै समाव बड'लेण्ड मोनैनि थाखायसो आं बाथ्रा बुंदोंमोन दिनै माने बे बाथ्रा बुंनायनिफ्रायनो खायसे मानसिफोरा वान साइड सानो आरोना ओमफ्राय लोगोसे आङो जे माबाखौ इनटि मिउजिकखौ आं बुजायदोंसोमोन जे नोंथाङा जुदि बुंनो हामारोब्ला दे बुंदो आं नोंनो 1 केजि हागोन माने जास्ट जकिं रायलायनाय बेखौनो लिक खालामना होबाय बिथाङा बुंनो थाखाय बेहा जेबो रावानो गैला खोमादां जे जि बाथ्रा जों रायलायदोंमोन बाथ्राया मामोन बरबारियाव जोंहा हेल्प खालामलायनांगौ हाखौ बोरै मोनगोन नाथाय बेवहाय जोंहा जेम्सआ मा बाहायबाय इस्युखौ दैनि बाथ्रा बाहायबाय गुवाहाटीयाव दैनि प्रब्लेम ना बयबो मिथिखायो कमनखा बियो जेब्ला इलेक्सन जायाखैमोन बै समावबो बियो दैनि प्रब्लेममोन जेम्स अब्ला दिनै नोंथाङा बेवहाय सासे गिदिर मानसिखौ लोगो मोननायाव माने एसेबां माने गोनांथिया नंखागौ अब्लाबो बिनिफ्राय गोनांथारसिना मामोन हा इलेक्सन जानायखौ जों बोरै बन्द खालामनो हागोन आरो जेसेबांखिनि नुकसान जादों बिथांमोननि सम्पतिखौ बोरैहाय रिकभार खालामफिननो हागोन बे बाथ्राखौ सोंनांगौ इनस्टेड अफ डेट बे बाथ्राखौ सोङालासिनो नोंथाङा दैनि दाम बिनानैसो आरो बेनि गेजेराव एबसुआ बेकाराव रां गारो मायो बेबायदि बाथ्रा बाहायनानैसो नोंथाङा एबसुखौ लाजि फोनांदों बे बाथ्राखौ लानानैसो आं बाथ्राखौ बुंदोंमोन आरो एसेबां गिदिर इस्यु जालांनो गोनांथि गैयामोन नोंथाङा जुदि बुजिग्रामोनब्ला नाथाय बे बाथ्राखौनो लानानै नोंसोरो एनिथिं एमजिजों नोंजों मा जालायखो नोंसोर सानैजों मा जालांखो पार्सनेलिसो एटेक खालामलांबा हाय खाफाल मा बुंबावगोन आङो इसोर प्रभु रिया आब'खौ आं लाजि फोनांलायबायनो बहा लाजि फोनांनाय नुखो नोंथाङा बे बाथ्राखौ खोनागोना खोनायाखै आं बुंदोंमोन जे बेसेरा आब' रियाया फैसाखौ हरनांबाय मानो आरो बेयाव हरनांबाय लोगोसे आं मा बुंबावदोंमोन जे आब' रियाया हरखायो बे बाथ्राखौ मानो बुंदेराखै भिडिअखौ थांना नायथां दाबो नोंथांमोना जायफोर मोनथियाखै नुफेराखै बे बुंनायजों लोगोसे नोंथांमोना थांफादोंब्ला थांनानै आंनि भिडिअखौ नायथां बेवहाय नुगोन नोंथांमोनहा जे रिया आब'आ जे रिया आब'खौ आं लाजि फोनांदों ना रिया आब'खौ आं रेसपेक्ट होदों रिया आब'आ बेसेबां समनिफ्रायनो बुङाब्लाबो मालाय हरखागौमोन होनना बुंनाय बाथ्राखौ नों मानो होदिया नोंथाङा मिथिया मानो बेफोरबायदि खालामबाय थादों आरो नोंथाङा माने गावनि गोरोन्थिखौ बुजिनो रोङो ना माया आं बेखौ मिथिया आरो मोनसे बाथ्रा रायजो राजाफोर बे बाथ्राखौबो खोन्थानि बिथाङा आंनि सिगाङाव वाट्सएप मेसेज खालामहरना बुंदों नोंसोरहा एबसुनि साबेसे सुबुं मार्टियार्स जादोंलै जालायहरबायब्रा हा ओरै जाबावबायब्रा नोंसोरहा न'खरावहाय साबेसे मार्टियार्स सुबुं माने थैदोंलै जालायबावबायब्रा जायहा मार्टियार्स जायाखै बिसोरहा मा एबसुखौ मोजां मोना नामा हारि अनफावरि नङा नामा मा बुंनो थांदों ओमफ्राय बिनि गेजेराव आं बुंबाय जोंनाबोथ' मार्टियार्स दंखायो नालाय आंबो जास्ट बे बाथ्राखौसो माबादों आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव आंबो बुंबाय दे नों मार्टियार्सनि सार्टिफिकेट नों दिन्थि आं दिनैखौ दानो होनना बुंबाय आङो गैया दिन्थिहरनो हायासै बियो जेम्सआ दिन्थिहरनो हायासै आरो बे बाथ्राखौ बुंबाय जोंनि आयंआ थैदों होनना बुंबाय लोगो लोगोनो नोंसा आयंसो जालायबावबाय जोंहा आदायानो थैदों जालायबावबाय ओरैबायदि आरोना आरो जोंनि आयंआ जोंनि न'खरनि नङा नामा
मा बाथ्रा बुंनो सानखो आं इभेन जोंनि बर' हारिनि गासिबो सुबुंफोरखौनो निजिनि फेमिलि सानो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि मुंख्लंफोर जादों बेखौ आंनि न'खरनि बायदि सानो जेम्स नोंनि बायदि नङा जे आंनि आदै एबा आंनि आदा बा नोंसिना आयंसो होनलायनाय नङा आं जेम्स मिथिबायना दिनै आङो नोंथांखौ बुंगोन आं बेवहाय नोंथांनि बायदि एसेबां मा होनोमोनलाय पार्सनेलि रां लानानै पार्सनेलि रां गारनानै अबेबा हटेलाव थानानै गारनो हालायनो आंहा गोहो गैया नंगौ आंहा रायजो राजाफोर सोरबाफोर मदद खालामोब्ला बेजों थांनानै सोरखौबा मदद खालामहैयो बेबायदि नंगौ आरो रायजो राजाफोरनि माने रां डनेसन खालामनानैनो जोङो कालेक्सन खालामलायनानै गोजान गोजान जोङो मुम्बाइ आरो बेंगलर मानिबो लायदोंमोन नंगौ एनिथिं एमजेआबो बुंदों आरो जेम्सआबो बे बाथ्राखौ बुंदों नंगौ थार बाथ्रा जों लं टार्म खामानिखौ मावनो लुबैदों सर्ट टार्म नङा जेम्स आरो एनिथिं एमजे नोंथांमोनखौ आं बुंगोन रायजो राजाफोर गासिखौबो आङो लं टार्म खामानिखौ मावनो गोसो जादों नट फर सर्ट टार्म मिन्स गावनि रांखौ बाहायजोबनानै खामानिखौ मावनाय आरो लोगोसे जोबथे जानाय गैला खामानिखौनो मावनो हाथारला इदि आरोना आं खामानिखौ मावगोन आंबो निजेबो आंनि लाइफआबो थांथों लोगोसे सोरबा न'खराव प्रब्लेम जानाय सुबुंनि बेखौबो आं मदद खालामनो हाथों जेम्स आं बेबायदि साननानैसो मददखौ खालामदों आं बिदि नङा जे आंनि फैसानिफ्राय आं गारनाय मदद खालामबाय थानाय आं बिदि बायदि हाखाया आरो हानायबो नंखाया मानो होनबा आंनाव बिदि बायदि गैखायानो जेम्स आङो जास्ट रायजो राजाफोरनिफ्राय लागोन आरो मदद खालाम बिनिफ्रायनो जेसेबांखिनि हायो बेखौ मददखौ होगोन लोगोसे बे मोनसे अनलि नट फर जों सासेल' मानसिखौ मदद खालामनांगौ बे नङा आं बे बाथ्राखौ माब्लाबाबो बुंनो थाङा आरो लोगोसे नोंथांमोना बिदि सानोब्ला बेलेग खोथा आं थं सासेखौल' मदद खालामनो बिदि नङा आं गासैखौबो जेसेबांखिनि दं हायो आं बेखौ मदद खालामनो थाखाय ओंखारदों जास्ट मोनसेल' बेयो बर' बारियाव जाथाय जानाय बेखौल' नङा आरो लोगोसे बहाबा जाथाय जानाय बेल' नङा आरोना रायजो राजाफोर खोथाखौ एसेबां गोलावै लांबाय थाला रिया आब'खौ आं माब्लाबाबो लाजि फोनाङाखै रिया आब'खौ आं लाजि फोनांनांगौब्ला जुदि लाजि फोनांदोंब्ला बबे क्लिप्स बबेयाव दङ बेखौ आंनो दैथायहर आरो बेखौ भाइरेल खालाम ससेल' नङा दे जे बेसेरा हरथारबाय होननायखौल' नङा बेनि गेजेराव मा बुंदों आरो आब' रियाया हरखायो होनना बुंनाय बाथ्राखौ नाय खोनासं ससेल' क्लिप्स खालामनानै भाइरेल दा खालाम ससेल' क्लिप्स खालामनानै बुंनो नाङा जे बेवहाय नों साफा सुबुंफोरखौ थांखिनानै माखासे सुबुंफोर बुंबाय गेमसिमोनखौ मिथिमोनखौ बुंबाय नोङो थांखिनानै रिया आब'मोनखौ थांखिनानै बुंबाय बायदि होनदों एक्टर एक्ट्रेस बुङोब्ला इउटुबारफोरखौ खावलाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ खावलाय एक्टर एक्ट्रेसफोर होननानै खावलाय नोंथांमोना मेनसन खालामोब्ला गोबां माखासे जुजाय माइगाब बायदि जायो सोरखौबा बुङाखै सोरखौबा बुंदों स' बिनिखायनो आं बे बाथ्राखौसो बुंदोंमोन ब्रादार जे नोंथाङा मा हिसाबै एसेबां अहंकारै बे बाथ्राखौ लांबाय थाखो आं बुजिनो रोंला आरोना बे बाथ्राखौ जास्ट बुंदोंसोमोन नोंथाङा अननानै प्लिज बुंनायखौ एसे नों ओरैबायदि बुं होननानै आं बे बाथ्राखौसो बुंदोंमोन जेम्स नोंथाङा आरो दा बेखौनो आंखौ मा आब' रिया जों ओरै थोरै होनदों आब' रियाखौ लाजि फोनांदों एथ' गिदिर सेलिब्रिटिखौ आं लाजि फोनांदों व्हाट इज दिस यार भिडिअखौ नायफिन जेम्स बर' बाथ्रा बुजिगोन ना बुजियाथाय आं मिथिनानै रोंला नङा होमबा बुंनांगोन बिदिनो माखासे खिनिखौ होदों माखासे खिनिखौ होआखै मा बाथ्रा बेलाय दा आं बुंदों हरनांगोन जेनेबा हरखागौनानोमोन साप'ज जुदि सोरबा सासे हरनो हायामोनब्ला जाय बाथ्राखौ बुंदों नङा होमबा साप'ज नोंथाङा आंनि नामखौनो लाबायनो दानाबा आंनाव बे फैसायानो गैयामोननो अब्ला नोंथाङा नुयो आंनाव भिउखौ बुरजा नङा होमबा किजान आंनाव लन लानाय दंमोननो न' लुदोंमोननो बुंबाय नोङो साप'ज एग्जाम्पोलसो हमदों आं लन लादोंमोन लनाव थाङोनो आंनि जिखिनि इउटुबनिफ्राय फैसा मोननाय थाङोनो आरो लोगोसे भिडिअ जिखिनि इउटुबाव भिडिअ बानायनाय बेयावनो थाङो फैसा माखासे हैनोनो हाया जेने थेनेसो सोलियो मालाबा समाव दाहार लायो बिदिबायदिसो सोलियो अब्ला नों बे समावहाय मा बुंगोन दे बुंलाय बोरैहाय हैगोन दे बुंलाय आब' रियाया हैखायोखा आं बे बाथ्राखौ एग्जाम्पोल हिसाबैसो आं बाहायदों जेरै बि बयसमोन बायदि बिथांमोनखौ नोंथांमोना मेनसन बुंगासिनो दङ बुंब्रा गेदेर इउटुबारफोर बर'नि गेदेर इउटुबारफोर बा माबा मोनसे बिदि हांख्रायनानै से अननानै प्लिज मदद खालामफैलाय खौसेथि जालाय इउनिटि जालाय जों इउनिटि जाबासो जोङो मा खालामनो हागोन जों बेखौ साक्सेस खालामनो हागोन जों देरहानो हागोन जेम्स बिनिखायनो आं जास्ट बुंदोंल' मानसिफोरखौ थांखिनानै मख' नामफोरखौ बुंनानै लाजिफोनानै खायसे मदद खालामनो हायो खायसे हाया आरो बे बाथ्राखौसो बुंदोंमोन एसेबां गिदिर बाथ्रा आरो बयखौ आवगायलांनो गोनांथि गैयामोन जेम्स आरो मोनसे बाथ्रा बुंगोन आं नोंथाङा माब्ला थांगोन आं बेखौ मिथिया जों गासिबो बर' इउटुबारफ्रा लोगो नांनांगोन मोनसे रुल आं सिगांनिफ्राय बुंदोंमोन बर' इउटुबार मिटआपनि थाखाय एबार बानायनांगौ नोंथाङा थांनायनि सिगांनो आरो नोंथाङा आं थांबाय जालायगोन स' बेवहाय नोंथाङा फैथारनांगोन आरो नोंथाङा बेवहाय थाथारनांगोन जों मोनसे रुल्स खालामगोन जायहा सोरबा पार्टिनि लिडार्सफोरखौ बुंनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना पार्सनेलि बुं मा बुंनो गोसो जादों प्रुफ दङ मा दङ नोंथांमोना बुंनोबा गोसो बुं नोंथांमोननि सायावहाय नाथाय बेवहाय इनभल्भ खालामनाङा बेबो बिदि बुंनो
हायोमोन बिथांमोना मानि सिरि थादों बिथाङा मानो बुङाखै बेबायदि बुंनो नाङा जायहा बेयाव प्रुफ मोनदों बिथांमोना बुं आरो लोगोसे शेयार खालामनो गोसो दंबा शेयार खालाम जुदि मोजां माने बुंथावना बायदि मोनदोंब्ला मालाय गुबुनफ्रा बुंगोन बे मोनसे ओके आरो लोगोसे माने जिखिनि माने नांलायनाय सोरबा इउटिउबारजों इउटिउबार सोरबा मोनसे प्रब्लेमाव गेना-गेनि जालायबाय अब्ला बेवहाय बै सानै मानसिया जि गेना-गेनि थरख' बिथरख' जादों खालि बिसोरल' थानांगौ गुबुना बेवहाय हाबदेरनो नाङा बेबायदि जानांगोन अब्लासो गुबुना हाबदेरबाथाय खोथाया बारायलाङो बिसोरनि गेजेरावनो फोजोबनानै होनांगौ आरो जुदि जोबाब्ला बेवहाय रायलायलायनानै मा पइन्टखौ गोरोन्थि मोनदों लिरनानै लादो सोंदो नों बिदि बायदि बुंदोंमोन फेस टु फेस दा बे बाथ्राखौनो आङो बुंनानै आङो जेम्सखौ जों एनिथिं एमजेखौ आं दाख्लै मैया लेंहरदोंमोन जे बे जाथायसालियाव बरबारियाव नाथाय बिथांमोना फैयासै आं बेखौ मिथिला आरोना मानि थाखाय फैयासै बेबायदि आरोना स' जेम्स मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों एनिथिं एमजे मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों गासिबो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि इउटिउबारफोर मोनसे प्रग्राम खालामसै बेवहाय गासिबो इउटिउबारफ्रा फैजोब जेसेबांखिनि इउटिउबार जानो गोसो जादों बिथांमोनखौ आं खावलायो जे बे प्रग्रामाव फैनानै बाहागो ला जे जों मोनसे रुल बानायनि जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि जानायनि मोनसे आरो लोगोसे जोंनि गेजेराव जों खौसेथिखौ बाहायनायनि मोनसे जे खौसेथिखौ बाहायनो रोङोब्लासो जों मोन्थायखौ मोनो नालाय स' बे बायदि बायदि इटिसि आं नोंथांमोननि सायाव आपडेट होगोन लोगोसे बिनि गेजेरावहाय जों मोनसे खौसेथि मिटिं खालामनानै बेवहाय जोङो बे थांखिखौ लानाय जागोन अब्लानो इउटिउबारजों इउटिउबार नांलायनाय खमलायनाय जानाय नङा जों जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि उन्दै गथ'फ्रा सोलोंगोन जेम्स लाजिनो गोनां बाथ्रा जोंखौ नुनानै दिनै बर' हारिनि गोबां रायजो राजाफ्रा बायदिसिना बुजिलांनो हमदों नाथाय बेखौ जों स्टप खालामनांगोन बाथ्राया बेनो कि खोथाखौ बारायनाङा जे आं माब्लाबाबो रिया आब'खौ आङो लाजि फोनाङाखै बुङाखै आङो माब्ला लाजि फोनांदों बबेयाव नों आंनो भिडिअ क्लिप्सखौ हरनो हायोब्ला आंनो हर आं नोंथांनि बे वाट्सएपखौ आं स्क्रिन रेकर्ड खालामनानै हरनायखौ आं देखायगोन जुदि हरनो हायाब्ला आं बेयाव आपडेट होनाय जागोन जे नोंथाङा हरनो हायाखै होननानै बेखौ गोसोआव लाखिखा नोंथाङा जेब्ला बाथ्राखौ बुंबाय आंबो बे बाथ्राखौ बुंखानांगोनानोखा नङा होमबा दा बेखौनो नोंनि लोगोआसो पार्सनेलि एटेक खालामलायबावबाय बाथ्रा गैयिनि माइनि हेनदेन माने बाथ्राखौथ' बुंनो बेलेग गैखाला नालाय आं मा बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्रानि उल्था नङा होमबा स' आंखौ लिंहराखैमोन नालाय लिंहराखै होनबाय माथो जाखो दा लिंहरबासो थांगोन आंथ' बिदि बुङाखैना आं खबर मोनाखैमोन लिंहराखैमोन बोरै थांगोन बेखौसो होनदों आङो दा बोरै आनला खानला मोनसे जाथाय जायगायाव गसाइगाव मोनसे जाथाय जादोंनो आं मोनथियानो दानाबा आंखौ सोरबा बुंहरगासिनो दं बुंहर आं मोनथियाखैनो नुवाखैनो ओमफ्राय बिनि गेजेराव लिंकखौ बिहरबाय आं नंगौथ' आरो जामारदों दानाबा आं सोरनाव खबर लानो सोरनाव मानो नङा होमबा स' बेबायदि बाथ्रा थायो दा सोरबा बिनि गेजेरावबो अबा लंखानि मानसिया जेसेबांखिनि स्लिम उन्दुना दंमोनलै मानसिया उन्दुना सिरि दंमोन कन्टेन्ट मोनगोन ना मोनाखैमोन दा मानसिया भिडिअ बानायनो थाखाय होबाय दानाबा कन्टेन्ट मोनलायबायनो भिआइपिनो आङो माबा सोरनिबा भिआइपिनो ओरैबायदि थेंक इउ सो माच आंखौ भिआइपि होनायनि थाखाय राव आंखौ बिदि भिआइपि होनाखैमोन नाथाय नोंथाङा भिआइपि होनबाय स' बिनि थाखाय दे थेंक इउ खुलुमनाय थाबाय आं बे बाथ्राखौ बुंगोन जों खौसेथियै थांबाय थानांगोन इउनिटि जानांगोन रायजो राजाफोर जोंनि इउटिउबारफोरखौ आं बुंगोन आङो दसे समनि थाखाय माने मदद खालामफ्लानानै दसे उन्दुनाय दसे थानाय बा दसे माने ज्राब गारनानै माने न'खर संसाराव थानाय आं बेफोरबायदिनि थाखाय आङो बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसनखौ बानायाखै आं जेसेबांखिनि हायो नाजानानै आं बानायनो फैदों आं बेवहाय रावजोंबो माने मा होनोमोनलाय दुश्मन जालायनो फैयाखै नोंथाङा जुदि सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा लिडारफोरखौ गोरोन्थि नुदोंब्ला थांखि एग्जाम्पल हिसाबै बुं आरोना खिन्थु आं नोंथांखौ जास्ट माने जोंखौ लाफाफानाङा नोंथाङा गोबां समनिफ्रायनो लाफादों ओरैबायदि इउटिउबारा बुङानो ओरैबायदि इउटिउबारा थाखा फैसा जादों मादों हेनटेन बेबायदि बाथ्रा बुंदों स' बेबायदि बुंनायफोरखौ गारनांगोन एबारनिफ्राय लोगोसे नोंथाङा मोनदों नालाय प्रुफ नोंथाङा बुंबाय था नोंथांनि गोसोनि सायावसो दंसै नाथाय नोंथाङा सासे गेदेरजों रायलायब्ला बोरै रायलायनांगौ आरो मोनसे जाथाय जादोंब्ला बेवहाय जाथायनि सोमोन्दैल' रायलायनांगौ जोङो बै जाथायखौ बोरैहाय जोङो रिकभार खालामनो हागोन बोरै नुकसान जानायखौ जों माबानो हागोन बे बाथ्राखौ जों सावरायनांगौ रायजो राजाफोर बे बाथ्राखौसो आं जेम्सखौ फोरमायदोंमोन नाथाय जेम्सआ मा बुजिखो बे बाथ्राखौ बुजिया नाथाय बिथाङा दासिमबो अहंगारैनो एकदमबारे आब' रियानि भिडिअखौसो एग्रां लायबाय 1 लाख थाखानो 1 लाख थाखा होनायखौबा मोनफिना बिदि नङा एलबाम बानायनायाव मोनसे एलबाम बानायनायावहाय 2 लाख बा 1 लाख थांदों बेसारा बे 2 लाख 1 लाख थांनायनि एलबाम बानायनायनि फैसाखौबा मोनफिनगोन ना मोनफिना प्रफिट मोनगोन ना मोना जे नों बुंदोंमोन 40,000 गाहाम 50,000 खामायो बे बाथ्रा बुंनायखौसो आं बे बाथ्राखौ बुंदों जेम्स बुजि एसे ट्राइ टु आन्डारस्टेन्ड यार नोंथाङा सासे ससियेल वार्कार जानो नाजादों नोंथाङा सासे इन्डियान आर्मिनि सासे सल्जार जालायनाय सुबुङा बेबायदि रायजो राजाफोरनि गेजेराव एसेबां कन्ट्रोभार्सि क्रिएट खालामनाय बोरै जाथावना सासे सल्जारनि माइन्डआव बेबायदि थानो नाङा
सासे सलारनि माइनाव बेबायदि थानो नाङा दा सेंग्रा सिख्लाफ्रा नोंथांनि बे आखलखौ नुनानै मा सानगोन दे बुंलाय मा बाथ्रामोन इसेबां गिदिर बाथ्रा थांनो आरो एनिथिं एमजे जों थांनायनि बाथ्राया मामोन जे मादैया जे बै बाथ्राखौ बुंदोंमोन बिनि थाखायसो आं बुङाखै जेराव आं माब्ला बबे भिडिअआव बुंखो आं बुंदोंसोमोन जे आंखौ लेंहराखैमोन आं मोनथियामोन खबर गैयामोन आं बोरै थांगोन बेखौसो बुंदों जे मादैया बुंबाय बेवहाय गय फाथै लाबलायनाय बा मादैया बुंबाय बेवहाय आंखौ लेंहरदों होनना बुंबाय आंखौ अराय सम सोंबाय थादों आंखौ लेंहरनो हायामोन नामा होननानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन मादैया बे बाथ्राखौ लानानैसो आं एनिथिं मिजिजों बेवहाय इनभल्भ जादों एनिथिं मिजिखौसो आं कल खालामदों नाथाय एनिथिं मिजिया थानो हायासैदां बोरैबा लाजिनाय मोनबायदां दा बुंनो थाखाय राव गैलादां बिथाङा हरनि 1टायाव WhatsAppआव कल खालामदों नाथाय आंहा मा उन्दुलांबाय थाब सिखारनांगौमोन नालाय आं उन्दुलांबाय ब्रादार बे समावहाय दा आं जेब्ला 9टासोआव कल खालामदोंमोन 8टासोआव कल खालामदों बे समाव नोंथाङाथ' कल खालामासै नालाय स' बेनो आरो नोंथांनाव बेलेग नाम्बार दंमोन अब्ला आं रिसिभ खालामनांगौ आं रिसिभ खालामखायो आं रावनिबो नाम्बारखौ बेबायदि जाथाय जानायावहाय ब्लेक लिस्ट खालामनानै बुंनो हायै बायदि बिदि नङा आरो लोगोसे मोनसे प्रान्जलनि रेकर्डबो खालामना दोनदोंब्रा बिथाङा प्रान्जलनि कल रेकर्डखौबो आंनाव हरना दोनदों एनिथिं मिजिया प्रान्जलनि कल रेकर्डबो आंनाव हरना दोनदोंब्रा ओरैबायदि हेन टेन बुंनाय स' हुसियार जा एनिथिं एमजे ब्रादारा कल रेकर्ड खालामसोगारो उइदाउट पारमिसन एसे हुसियारै था सोरबाफोर बिथांनो जुदि माबा मोनसे बाथ्रा बुंहरनोब्ला एसे हुसियारै बानाय नोंथाङा WhatsAppजों कल खालामदों होननानै बिदि साननाङा गुबुन मोनसे मबाइलावबो रेकर्ड खालामनो हानाय बेनाव गोहो दंसै स' थेंक इउ स' माच खुलुमबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच खुलुमबाय